खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बड निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो जाख्ल'नाय गैयै सोरखाराव जाख्ल'नायनि अजद बीजेपी यूपीपीएल आरो जेएसपी जथाय सोरखारा जाय समाव जाख्ल'नायनि हेंथायै खोथा बुंबोबाय थादों आरो जाख्ल'नाय गैयै सोरखार दानायनि खोथा बुंबोबाय थादों बे समाव जाख्ल'नायनि खनले खनले अजद होदों रायजो राजाफोरा तामुलपुर जिल्ला हाग्रा बिफानाव जाख्ल'नाय जादों होननानै अजद होदों रायजो राजाफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला तामुलपुर जिल्ला हाग्रा बिफाननि बेन्दोङाव थानाय गान्धीबारि हाग्रा बिफाननि मावखुलियाव आयेन बेरेखायै रां खांनाया जागासिनो दङ ट्रेक्टरफोरनिफ्राय 50 राङै लायो नाथाय रां लानायनि रिसिभ होआ होननानै फोरमायथिदों रायजो राजाफ्रा आरो हाग्रा बिफाननि मावखुलियाव ट्रेक्टरफोरनिफ्राय बेबायदि रां लानाया भिडिअबो सेबखांजादों फैगौ 19 जुलाइआव फुंनि 11 रिंगायाव यूपीएससी सिविल सार्भिसेस आनजादनि थाखाय फ्री कोचिं फोरोंथाय होनाय जागोन बेखौ क'क्राझार कमार्स कलेजाव खुंफुंनाय जागोन बे हाबाफारियाव सानैखौ आईएएस एकाडेमिनि गायसनगिरि मासिगिरि गुरु एके मिश्रा बिथाङा बाहागो लाफैगोन बेनि थाखाय रेजिस्टार खालामनो 7896747971 बे नङाव कल हरनानै रेजिस्टार खालामनो हागोन मेघालय पुलिसा गं 45 खावनाय बाइकफोरखौ हमनो हादों मेघालयनि सोनाब गार' हिल्स जिल्लानि पुलिसा गं 45 खावनाय बाइकफोरखौ हमनो हानायजों लोगोसे बे दायाव सा 17खौ एरेस्ट खालामदों खावनाय बाइकफोरखौ बोखांफिननो हानायनि मादाव बेयो मोनसे गेदेर जाफुंसारनाय होननानै फोरमायथिदों सोनाब गार' हिल्स जिल्लानि एसपी वीएस राठौर बिथाङा मेघालय पुलिस आरो स्पेशियल इन्वेस्टिगेशन टीमनि गोख्रों संदाननायाव गुबुन गुबुन जायगानिफ्राय खावनाय गं 45 बाइकखौ बोखांफिननो हादों आरो बे दायाव सा 17खौ एरेस्ट खालामदों सा 17नि मादाव सा 15 मेघालयनिनो आरो सानैया आसामनि फोरमायथिनाय बायदिब्ला सिखावफोरा आसामनिफ्राय बाइकफोरखौ खावनानै मेघालय फारसे दैथायहरोमोन बेनि उनाव मेघालयनिफ्राय गुबुन गुबुन जायगायाव फानहरनाय जायोमोन माखासेखौ OLXनि गेजेरजों फाननाय जायोमोन आरो माखासेखौ थोंजोङै गुबुन गुबुन सुबुंफोरनो फाननाय जायोमोन गेरेजनि मददजों आरो सेकेन्ड हेन्ड गारि फानग्रा डिलारफोरनि गेजेरजोंनो फाननाय जायोमोन होननानै फोरमायथिदों गारिनि रेजिस्ट्रेशन नाम्बार इन्जिन नाम्बार आरो माखासे लेखापत्रफोरजों बेले बेजे खालामनायनि उनावनो गारिफोरखौ फाननाय जायोमोन दा गं 45 बाइकफोरखौ बोखांफिननो हाफिनबाय बेनिखायनो सेकेन्ड हेन्ड गारि बायनाय एबा फाननाय समाव जाहाथे पुलिसनिफ्राय क्लियारेन्स लानानै गारिनि बायलाय फानलायखौ खालामो बेनि थाखाय मेघालय पुलिसा खावलायो जाहाथे गारि बायग्रा आरो फानग्राया जिखि जाया समाव खैफोदाव गोग्लैनो गोनां जाया सासे फोरोंगिरिया सासे फरायसुलिखौ मोजां मोननानै खैफोदाव गोग्लैनो गोनां जादों सासे फोरोंगिरिया आखायाव गलाब बिबार लानानै हान्थु खेरायनानै गावनि मोजां मोननायखौ फोरमायथिदोंमोन सासे फरायसुलिनि सिगाङाव फरायसुलियाबो फोरोंगिरिनि मोजां मोननायखौ नाजावदोंमोन फोरोंगिरिया फरायसुलिखौ प्रप'ज खालामनाय बे जाथाया धेमाजिनि दीनदयाल उपाध्याय ग्रामीण कौशल योजना मिरुआव जादोंमोन फोरोंगिरिया फरायसुलिखौ प्रप'ज खालामनायखौ माखासे फरायसाफोरानो भिडिअबो सेबखांदोंमोन बे भिडिअआ उनाव ससियेल मिडियायाव भाइरेल जानायनि उनावनो दीनदयाल उपाध्याय ग्रामीण कौशल योजना मिरुनि अथ'रिटिफोरा फोरोंगिरिखौ साख्रिनिफ्राय अरायनि थाखाय होखारबाय आरो फरायसुलिजों लोगोसे भिडिअ खालामग्रा फरायसाफोरखौबो 7 साननि थाखाय मिरुआव सोलोंथाइ लाफैनायनिफ्राय गोजानाव दोनदों चिरांनि बर' बाजारनि सप्ता खुंफ्रोमनिबो हाथाइखौ बन्द फोसावदों गुबैयै खाजोना आवग्रिनाय बिथिंखौ लानानैनो बे बन्द'खौ होदों बर' बाजार कमिटिया चिरां जिल्ला बिजनी महकुमानि सिङाव थानाय बर' बाजारनि सप्ता खुंफ्रोमबो जाग्रा हाथाइखौ मैयानिफ्राय लानानै जोबनाय गैयै समनि थाखाय बन्द फोसावबाय जेब्लासिम बिथांमोननि दाबिया आबुं जाया अब्लासिम बन्द थागोन हाथाइया बर' बाजार कमिटिनिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला 2022-23 मायथाइनि बाजार दाग सेटेलमेन्टखौ राजखान्थिनि दहाय लानानै बाजार कमिटिनि संबिजिरनि हेंथायै थांखि लादों जायखौ लानानै कमिटिया माब्लाबाबो गनायनो हाया होननानै फोरमायथिदों बेनि अनगायैबो फोरमायथिबावदों दि बाजार कमिटिया थांनाय 60-65 बोसोरनिफ्रायनो बर' बाजार हाथाइ जौगानायखौ नोजोर होनानै खामानिफोरखौ मावबोदोंमोन बेनिखायनो जेब्लासिम बाजार कमिटिजों गोरोबथायाव फैया अब्लासिम बाजार कमिटिया बर' बाजार हाथाइनि सप्ताफ्रोमनि हाथाइखौ जोबनाय गैयै समसिम बन्द फोसावबाय होननानै फोरमायथिदों बर' बाजार कमिटिया बर' हारिनि गेजेराव राजखान्थिनि गावस्रालायनायनि उनाव दा धोरोमखौ लानानै गावस्रालायहोनायनि सोलो खालामदों नामा मख'नो गोनांदि थांनाय 5 जुलाइआव गुवाहाटीनि प्रेस क्लाबाव दुलाराय बाथौ गौथुम आरो आरएसएस जथाय खौरां बिबुंसार होदोंमोन जेराव कुटुम्ब सुरक्षा परिषदनि आफादगिरि सत्यरन्जन बराखौ गाहाय आलासि महरै लेंहरनाय जादोंमोन आरो बेयावनो सत्यरन्जन बराया बर' ख्रिस्टान धोरोमफोरनि हेंथायै सोंखारिजाथाव बिबुंसारफोर होदोंमोन सत्यरन्जन बराया बुंथिदोंमोन दि ख्रिस्टान धोरोमा
गुबुन हादरनि धोरोम जायफोर ख्रिस्टान धोरोम लादों बिसोर एसटिनि मोन्थाइखौ खोमानानै लाबाय आरो बिसोरनिफ्राय एसटिनि मोन्थाइखौ बोखांनानै लाफिननांगौ। गुबुन हारिनि सुबुङा बर' हारिनि गेजेराव हाबनानै बेबायदि गुलुं गुजुं आरो बर' हारिनि गेजेराव गावस्राहोलायनायनि सोलो खालामनायखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादाबो सोंखारिदों। लोगोसे बेनि सायाव दुलाराय बाथौ गौथुमखौ नोजोर होनो थाखाय आरो बेबायदि हारिनि गेजेराव अलखद लाबोनाय बिबुंथिनिफ्राय जानगाराव थानो थाखायबो दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारिखौ खावलायदों। मानोना जों बर'फोरा सिगांनिफ्रायनो धोरोमखौ लानानै गावस्रालायालासे जयैनो थाबोदों। दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादनि अनगायैबो आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि गाहाय नेहाथारि गर्जन मुसाहारियाबो खौरांगिरि मेल खुंनानै सांग्रांथि होदों। ख्रिस्टान धोरोमा गुबुन हादरनि धोरोम, भारतनि धोरोम नङा होननानै सत्यरन्जन बराया बुंथिनायनि सायाव गर्जन मुसाहारिया फिननाय होदोंदि बै समाव ट्राइबेल सुबुंफोरखौ एन्जर जाग्रा, एम्बु जाग्रा, अमा जाग्रा होननानै मुगैदोंमोन, जायनि थाखाय धोरोमनि थानसालिफोरावबो हाबनो होआमोन आरो गोथार बिजाबफोरखौबो दांनो होआमोन। बामोनफोरा गावसोरखौनो इसोर साननानै ट्राइबेल सुबुंफोरखौ मुगैयोमोन। बै समाव बिथांमोनहा जुदि ट्राइबेलफोरखौ बज'बोमोनब्ला ख्रिस्टान धोरोमा गोसारनायानो नङामोन होननानै बुंथियो। बेनि अनगायैबो थांनाय 7000सो बिसिसोआव भारताव गिबियाव मंगलियान फोलेरनि सुबुंफोरासो हाग्रा एवस्रांनानै थाफैग्रोदोंमोन, जायनि धोरोमा बाथौमोन। बेनि गोबां बोसोर उनाव 2500सो बिसियावसो आर्य सुबुंफोरा थाफैदोंमोन, जायजों हिन्दु धोरोम फैफादोंमोन। अब्ला जुदि ख्रिस्टान धोरोमा बिदेशिबा हिन्दु धोरोमाबो बिदेशि होननानै बुंथियो बिथां गर्जन मुसाहारिया। बेनि अनगायैबो बर'नि गेजेराव गावस्राहोलायनो दासान होननानै सत्यरन्जन बराखौ बुंथियो। मानोना दानि बर'फ्रा सिगांनि बायदि बर' नंला। दा जोंनि गेजेराव एनडिएफबि आरो बिएलटिनि मुङाव होसो होसो गावथारनो थाखाय एनडिएफबि गैला, बिएलटि गैला आरो सोमावसारग्रा हान्जाफोरबो गैला। बेनि थाखायनो बर'जों बर'नि गेजेराव धोरोमखौ लानानै दावराव दावसि सोनानै होनायनि राजखान्थि खालामदों होननानै बुंथियो आरो बेनि थाखाय जों बयबो बर'फोरानो सांग्रां जानो नांगोन होननानै बुंथियो गर्जन मुसाहारिया। बेनि अनगायैबो ख्रिस्टान धोरोमा बाथौ धोरोमखौ फोजोबस्रांदों होननानै अजद होनायनि सायाव गर्जन मुसाहारिया फिननाय होयोदि बाथौ धोरोमखौ बाथौ धोरोमानो फोजोबस्रांदों। मानोना बाथौ धोरोमारिनि फिसाफोरा सार्टिफिकेटआव धोरोमखौ बाथौ लिरनो हाया, हिन्दुइजमसो लिरनो गोनांथि जायो। बाथौ धोरोमारिफोरा सार्टिफिकेटआव बाथौ धोरोमारि लिरनानै लानो हानाय खालामनानै लायाबा उननि समाव जेंना नुजाथिगोन होननानैबो फोरमायथिबावो बिथाङा। बेराफारसेथिं बर' ख्रिस्टान आरो बर' बाथौनि गेजेराव बेबायदि बेले बेजे दावराव दावसि सोनानै बर' हारिनि गेजेराव गावस्राहोनो नागिरनायनि थाखाय सत्यरन्जन बरानि हेंथायै थाबैनो एफआइआर होगोन होननानै बुंथियो आरो धोरोमनि हेंथा आरो आयेननि हेंथा सुबुङा उदां अख्राङाव थानो मोन्थाय गैया। थाबैनो पुलिसा सत्यरन्जन बराखौ एरेस्ट खालामनांगौ होननानैबो दाबि खालामो बिथां गर्जन मुसाहारिया। आसामनि सानै सुबुङा केरालायाव जिउ गोमाहैदों। बम बेफ्रुनायजोंनो बिथांमोननि जिउ खहा जादों। बेफ्रुनायजों जिउ गोमानाय सानै सुबुङा बिफा आरो फिसाज्लामोन। बिफानि मुङा फाजल हक आरो फिसाज्लानि मुङा साहिदुल। बिथांमोनहा गुबैयै बरपेटा जिल्ला सरबकनि थागिबिमोन। केरालायाव बिथांमोनहा गोबाय गिजि एबा फाङा सिङा बुथुमनायनि हाबा मावोमोन आरो बिथांमोनहा केरालानि कन्नुरनि माट्टानुराव भारा न'आव थायोमोन। गासै 7 सुबुंफोरा जयैनो भारा थायोमोन। फोरमायथिनाय बायदिब्ला 7नि मादाव 3 न'आव गैयामोन। बे समावनो बिफा फिसाज्ला गोबाय गिजिखौ बासिबाय थानायनि खामानि मावदोंमोन। बेयावनो हरखाबै बमा बेफ्रुदों, जायजों बिफा फाजल हागा जायगायावनो जिउ गोमादों। बेराफारसेथिं फिसाज्लाया गोब्राब जोखोम जादोंमोन। उनाव ओनसोलनि सुबुंफोरा फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव लानानै थांदोंमोन, नाथाय बिथाङा देहा फाहामसालियाव जोबथा हां लाहैदों। बे जाथाय जानायनि उनाव पुलिसजों लोगोसे फरेन्सिक एक्सपार्टफोरा जाथायथिलियाव थांनानै नायबिजिरहैदों आरो बे बम बेरनायनि सायाव नायबिजिरनानै सन्देह खालामदों दि स्टिल बमखौ जानो हागौ बिथांमोनहा स्टिलनि बक्स साननानै बेखेवदोंमोन, बेयावनो बमा बेफ्रुदों। आसामाव दैबाना जानाया खम जादोंब्लाबो दैबानानि गोहोमा खम जायाखै। आसामाव दैबानानि थाखाय आरो दैबानाजों भुगिनांनाय सुबुंफोरखौ मदद होनो थाखाय मिरु सोरखारा स्टेट डिजास्टार रेसपन्स फान्ड SDRFनो 324 कौटि 40 लाख रां हरदों। बेखौ लानानै प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांखौ साबायखर बावदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो। थांनाय 3 बोसोरनिफ्रायनो गुबुन रायजोआव थाखुमानाय गान्दा सिखारिखौ पुलिसा हमनो हाबाय। बोसोरथाम सिगांनिफ्रायनो गुबुन रायजोआव थाखुमानानै थाहैनाय वान्टेड गान्दा सिखारि रसिदुल हक एबा मेरुआ दा पुलिसनि आखायाव हमजानो गोनां जाबाय। रसिदुल हकआ थांनाय बोसोरथाम सिगांनिफ्रायनो केरालायाव थाखुमानानै दंहैयोमोन, नाथाय पुलिसनि गोख्रों संदाननायाव जोबनायाव हमजानो गोनां जाबाय। मख'नो गोनांदि चटियानि 4 नं भजमारिनि थागिबि रसिदुलआ थांनाय 2018 मायथाइनि जुन दानाव काजिरङा नेशनेल पार्कआव गान्दा सिखार खालामनायजों लोब्बा दंमोन। बेनि उनावनो रसिदुल हकआ गुबुन रायजोआव खारखुमानानै दंहैयोमोन।
बोसोरथाम गुबुन रायजोआव थाखुमानानै थानायनि उनाव गावनि न'आव फैनायावनो रशिदुल हकखौ पुलिसफोरा हमबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला रशिदुल हकआ न'आव फैनानै गावनि गुबुन मोनसे न'आव स्रोदै थाखुमानानै दंमोन आरो बे खामानियाव बेखौ गामिनिनो सानैसो सुबुङा मददबो होदोंमोन। नाथाय स्रोद सुलुंनि सायाव बिथा खालामनानै बिश्वनाथ पुलिस आरो हाग्रा बिफान जथाय अपारेशन खालामनानै रशिदुल हकखौ हमनो हाबाय। रशिदुल हकखौ हमनायनि अनगायैबो जायफोर गामिनि सुबुंफोरा रशिदुल हकखौ थाखुमानायाव मदद होदोंमोन बिसोरखौ हमनो थाखायबो संदाननाय हाबाया जागासिनो दं होननानै पुलिसआ मिथिहोदों। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।